खुलुमबाय आंनि मुङा बेसन सरगिरि आंनि बेथुगिरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान टपिक लाबोनो सानदों। बेनो जाबाय बर' हांखो लिरजानाय एप्स, जाय एप्सनि गेजेरजों बर' राव लिरनो हायो। बे एप्सनि मुङा जाबाय स्विफ्टकी कीबोर्ड आरो बेबादिनो गोबां एप्स दं, जेरै जीबोर्ड, सीता कीबोर्ड बायदि बायदि। आं दा आंनियाव जि दङ आं बेनि बागै बुंगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो। लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होनो थाखाय बयखौबो खावलायहरबाय। दाना फैदो, गिबियाव प्ले स्ट'र थांसै। प्ले स्ट'राव स्विफ्टकी कीबोर्ड लिरनोसै। स्विफ्टकी बेयाव थांबाय, इनस्टल खालामबाय। बेनि उनाव बे इनस्टल जागोन, दसे नेनांगोन। आंनियाव दंखायो नालाय आङो थांसै डाइरेक्टहाय। बेनिफ्राय जोङो स्विफ्टकी थांबाय, बेयाव हाबहैबाय। आंनिया बियो इनस्टल जाना थाखानाय। नोंथांमोननिया गिबि नालाय गुबुन स्टेप फैग्रोगोन, बेनि उनावसो नोंथांमोना नैबे अपसना फैगोन। बे अपसन फैनायाव आं नोंथांमोननो दिन्थिगोन लेंगुवेजाव जोङो बर' हांखोखौ माबोरैहाय लाबोनाय जायो, बर' रावखौ। बेयाव थांबाय, लेंगुवेजाव थांबाय। आङो बेयाव लेंगुवेज जि लेंगुवेज नांगौ बेखौ लाबोखानाय, बेखिनिया बेयाव गैयामोन। आं थांगोन नैबे अल लेंगुवेजाव। अल लेंगुवेजनिफ्राय बेफोरखौ लाना फैनांगोन। लाना फैयोब्ला बेफोराव सायाव थाफैगोन। बे जाबाय। दानिया फैलायदो आरो गुबुन नैबे टाइपिं, बे टाइपिं टेस्ट, बेयाव जोङो गुबुन गुबुन रोखोमनि बानायना लानो हायो। बेनि उनाव जोङो नैबे मोनसे बे स्विफ्टकी कीबोर्डआ मानो गोरलै होनना बुंदों आङो, नैबे बर' जाना दङ ना, नैबे स्पेसनि जायगायाव बे स्पेसाव जोङो खेबसे ओरै साइडखि बोना लांबानो बियो इंलिस जागोन आरो खेबसे लांबावबा बियो बर' जाफिनलायगोन। बेबादिनो ओरै लांलाय लाबलाय खालामबानो बियो बर' इंलिस जाबाय थागोन आरो। बेयाव जोङो एसे सुबिदा मोनो आरो बेनि थाखाय। बेबादिनो जोङो नैबे टेम्सबो होजायो, नैबे ओरैनो टेम्सबो जागोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बायदि सावगारि होनानै नोङो बेकग्राउन्ड खालामना लानो हागोन आरो नैबे कीबोर्ड खिनियाव। दा बेखिनियानो नोंथांमोननि सेराव आं दिन्थिनो लानाया। नोंथांमोना बे एप्सखौ लायोब्ला इजियैनो बर' लिरनो हागोन। जायफोरा खन्थाइ लिरो, सुंद' सल' लिरो, फेसबुक, वाट्सएप बायदिफोराव बिथांमोना बेफोरनि थाखाय सुबिदा जागोन। नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायबाय। आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो, लोगोसेनो साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे उनाव आङो नोंथांमोननि बेबादिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनानै होफैनो हायो।